ओमफ्राय नैबे सुप सुपआ नै दा नायबानो जाबाय मा बानायनो नागिरदों हममेड मम' न'आव बानायनाय खेरखायाव रुनाय हेलो एवरीवन गुड आफ्टरनून खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बैक टू माय न्यू ब्लॉग इनटू दिस ब्लॉग चैनल आंनि टू दिस ब्लॉग चैनल नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे दिनैनि बे बेलासि टाइमाव गुरै बरायना लाग्रोनाय जाबाय अब्ला नोंथांमोना नायलांदों आंनि भिडिअखौ जोबजासे आं नोंसोरनो मा देखायलांनो हायो नोंथांमोना जोबजासे नायलांबासो मिथिगोन अब्ला थुदो लोगोफोर आंजों लोगोसे आं नोंसोरनो मा देखायलांनो दं अब्ला नायलांदो लोगोफोर नै दा नायबानो जाबाय मा बानायनो नागिरदों हममेड मम' न'आव बानायनाय खेरखायाव रुनाय सामब्राम बानलु हाफ्लेनाय सयाबिन दा मम'खौ गावनि स्टाइलजों बानायगासिनो दं लोगोफोर दखाननि बायदिथ' जाजोबा बहाथो रेस्टुरेन्टनि बायदि जानो न'आवसो बानायनानै जानाय नालाय जाब जुब बानायलाबायबाय आरोखि ओमफ्राय दा माखासे मोननानै दं न'आवसो बानायनाय नालाय नै थौजोंसो बानायदों माखासे मोनबाय नैबाव दोनो खोबनानै मोनसे आगाननाय जासिगोन नायग्राफोरनो देखायनांगौ ना जानायखौ नैखौ जानानै नायग्रोसै लोगोफोर माबायदि बिराद गोथाव जादों टेस्टि ओमफ्राय नैबे सुप सुपआ ओमफ्राय बियो जाहैबाय मैगं मैलानि सुप गुजुगालाबायनायनि बायदिसिना होनानै सुप बानायबाय होआसै दे लोगोफोर बे सुपआव गंगार दुन्दिया सुप मोननायाथ' मोनोब्रा होमबाबो गला गलि नै बिमाखै बासो जानांगौ जानाया नायजानोबा मा होदो जेना जाया मम'खौ जेना जाया मोना थानसै नै सान हाबहां जाबाय बे बेलासि समाव नों मा नायदों कपिल शर्मा शो बिथाङा कपिल शर्मा शो नायगासिनो नै बियो बिराद डेन्जारलै मानसिया हले साउथ इन्डियानि हिर' बायदि नुलायदों बावा जिरायनाया डेन्जारसो बियो आलु अर्जुन फंबाय लोगोफोर दा मम'खौ मालाय बानायग्राफ्रा बानायगासिनो ओमफ्राय आं दा जागोन आरो मोनथ'जोबाखै नालाय एसे दंबावो 90%आनो जाबाय आरो कमप्लिट 10%सो खामानि दंबावो दा बे खामानिया कमप्लिट जाबानो मोनजासिगोन मम'खौ ओमफ्राय दा बेनि सिगां सिगां नैबे बुस्थुखौ जानो नायदों बैग्रि फोराननाय नेचारेल फ्रुइट ओमफ्राय नैबे सेलेखा सिनाया लोगोफोर नोंथांमोना सेलेखा फिथाइ बियो बिराद गोखा फोरानदों गुजुनायनि थाखाय मोजां सेलेखा फिथाइ लोगोफोर बियो गोखा गोखै रानहांबाय नै नैबेखौ गोखैखौ जागोनायसै बैग्रि फिथाइखौ बाबरे गोखै ओमफ्राय नै लोगोफोर बेसेबांबा गोबाव थाहाबनानै दिनै बे रटार लगायनानै रटा बेथ'जों एवगोरलायबाय नै फाथो एवदोंमोन लोगोफोर फाथो दाथ' फाथोनि सिजोन जाबायना बिदिनो फाथो एवदों जामजोबलायबाय नै मोनसे बुस्थु ग्रेस होबानो जायो ग्रेस होनानै एवहाय नै जामजोबलायबाय बेयावनो थाब थाब गाज्रि जायोलै बे क्रसआवनो साबथिं क्रस रटाराबो बोरायखाबाय थेवबाबो सोलियो खामानियाव बेसेबांबा गोबावसै दैलां एवबाय दोनहाबबाय ओमफ्राय दा नै दिनै बाहायफिनजोबबाय आरो फाथो एवनायाव गुदुंथार गारिया मम' जाग्रा नै मालाय बेहा बायसा बोथ्रोदगासिनो टेबोल बायसा दे लायद' नैबाव जानोसै ज'नो बै दै टेंखि बे खुन्थिया थानोसै मम' दे दोनदो बावनो
दा नै लोगोफोर जोंहा मम' जानोसै माखौ नयथा 아유, 우리 람지 ओं 무조건 또 혼자 가나? मा बुस्थुखौ 엄마고 दे थांदो 한번 살리는 거. दे गाबोन नुगोन 오늘 우리가 당근비야 자가 싫다. 만에 아유. 미대야 로스타유. औ 야 하이나 하이 미대 타와네. 무슨 얘기야? जायखिया खुरैखौ दा लाबोसै बे 헷, 이거 그냥 만나랑 나머지. ना लांदोरा नों लांदो 랭저 부실래야. 왜 랭랭 뭉클하느냐? 뭉클하면 굴랭이 나와야 해. 이거 뭐야 뭐야 이거. 칼 랭치 가는 거야. 다시. दे थांदो दाहाय लांफैदो मुलिखौ 하? 토미도 시플링라가 안 되는 하. 우리야. 그럼. 그나마 작은 나. दा नै मम' सुदा सफैग्रोबाय लोगोफोर मम' सुप 좀 जायो लोंलाय मोनसे गोजाननिखौसो हांहरलायबावो आसोला मम'आबो सफैबाय नै मम'आबो म' चाइनानि नै आरो नै बाजिलै मामा गोसोखांदो न'आवनो बानायनाय मम' एफा बुरजा जानो हायो मोनसे जानोसै दा बिहर जागोनब्रा बिलाइनि बिदा दिनै बिलाइ दा दिनै नै दा साहा सफैबाय साहा लोंसैलाय आरो खेबोब्रा जानो जानाया होथारबायलै सुबा गोथावथारमोन बानलु गोसाद्रायबाय दा साहा लोंसैलाय नै लोगोफोर ओमफ्राय नै एसे गय सावसुलाबाय दा दखानाव थांसै मोनाबिलिनि लोगोफोर दा मम'बो जाखांबाय ओमफ्राय बे साहाबो लोंखांबाय सुपबो लोंखांबाय दा ओमफ्राय दखानाव थांसैलाय मम' जादोंमोन उदैया मारैबा ओमफ्राय माने एसे रोजा रोजा जादों नालाय दखाननि बायदि थिग गैया ओमफ्राय दा अबेथ' दखाननि बायदि जाजोबनो बुस्थुफ्रा गैजोबाबा न'आव एखमबा गोबावजोंसो खेबसे बानायनानै जानाय जायो नालाय थेवबाबो मोजां जादों आरोखि जानो ओमफ्राय दा नै दखानाव थांनो ओंखारलायबाय लोगोफोर होलांसैलाय बेजों दा ओमफ्राय नै लोगोफोर दाख्लैनि निउ कनस्ट्राक्सन खालामबाय थानाय न'आ कमप्लिटआनो जाहांखाबाय दा थिं खोबजोब्बाय नै बिराद मोजां नुबाय बे माने जोंनि खाथियाव नालाय लामायाव ओंखायनो देखायनाय जाबाय आरो बरिया नुबाय कमिउनिटि हल